नै हथिउ थिउ फिसाया नै गोलाव हरो बिथांनो बोरो मानो दांखो दांनो नाङालै हा बोरसो हेस नेले एकदम नोगोर खारो खारनायाथ' दांदेर नाङालै मालाय बिमा नङा लाफानो नागिरा बिमाया लाया जायो नामा ए जानला मोनला दांनो नाङा नैबे थैनाय बायदि थाबावबायसो ना बिदिनो थादों बै मासेयाबो नोंखौ जेबो खालामालै मानसिजोंबा थाखुमायो आरो खारदो ओमफ्राय बे मारै गोदाव सोराव थाखो आदार जादोंब्रा दा हो आदार जादों आवलायलाय एसे बैजों दांनो नाङाब्रा फाग्ला नै मालाय खारला बे आं नङोदि एरसोखाबायसो डाइरेक्टनो दे थांदो बिमाजों थांदो मासेया बै दङ बिमाया गाबहरगासिनो थादो हथिउ दाउ जेबो खालामा जों दे थांदो बिमाजों